राखांथारबायना माने अबे बाहेरायाव ओंखारहोनो हामाहाय बिदि नङा जुब्रासो जागोन माथो बिदिबा दसेनो जुब्रा जागोन बिमाजों थानाय बिदि जायाना मा खालामगोन मा मागोनथार बै क्रिमखौ हरलाय आंनो दसे अबाव थांनो मा हा बबेयाव जेरावबो थांना कमेन्ट खालामालै रावबो हाफ भल्टेज जालायबायना थांलाय फैलाय रावबो कमेन्ट खालामा कमेन्ट करो प्लिज कोई है सारिथा जानोसैयानो माथो टाइमालाय मिस्टर एमएस ने कहा है कि कहाँ से हो थैंक यू सो मच आपको मेरे एलबी में आने के लिए मोस्ट वेलकम मैं आसाम से हूँ आसाम में कहाँ से हूँ आसाम कोकराझार से हूँ मैं और आप कहाँ से बोल रही हो प्लीज़ बता दीजिए आप भी बिना गुरी से आए अच्छा बिना गुरी से है ना आप ठीक है अच्छा अभी बिना गुरी से दिल्ली जा रहे हो क्या मिस्टर एमएस बेबी कितना है अच्छा मेरा 2 बेबी है लाइक दैट थैंक यू सो मच मिस्टर एमएस शाम मुर्मू हाय हेलो
रिनु बर' हेल' आब' मोजां नुदोंहाय आच्छा बिदिनोसै आरोना आंनि नोंना बिब'निया बेनोसै आरोना माथो होनबावनो अविनाश भगत हाय हेलो हस्बैंड क्या करते हो पूछ रहे हो ना मेरा हस्बैंड इंडियन आर्मी है और आप क्या कर रहे हो मिस्टर एम एस आपको पूछ रही हूँ मैं रिनु आगै माबोरै दं खबर सबर मिस्टर एम एस ने कहा है कि ओके थैंक यू हिमांशु सिंह हाय हेलो हेलो हिमांशु जी हेलो आप कैसे हो और कहाँ से हो आप प्लीज़ बता दीजिए मुझे रेनु आगै बहा थांखो एसे रायज्लायदो बिब'जों हिमांशु सिंह ने कहा है कि बढ़िया में शिवसागर असम सा और आपका घर अनकस ब्लॉक हाय भाभी जी हेलो हाय भाभी जी मैं आपके साथ ब्लॉग्स बना सकता हूँ अच्छा आप कहाँ से हो भाभी को बता दीजिए अनकस आप कहाँ से हो अच्छा बिहार से है ना ठीक है बिहार में मौसम कैसा है अभी मेरे को पूछ रहे हो ना मैं असम से हूँ दकासा त्रिपुरा हेलो हाय अंकस मेरा नाम अंकस है नाइस नेम आर के टी चैनल हाय हेलो अंकस ब्लॉग मैं आपसे प्यार करता हूँ भाभी जी थैंक यू सो मच ब्रदर हिमांशु सिंह खोद आसाम खोद आसाम आसाम गुवाहाटी आसाम नर्थ इस्ट आसाम दिदोम ब्लग हाय बिबोनां सना फिथर मा खबर हेल' गुमै मोजां आरोना दुगैनानै साइ स्टेडियामाव दसे थांनो ओंखारदोंमोन ओमफ्राय अखा हाना केनसेल आरोना रेनु आब' नों बेसे बोसोर जाखो आंनिफ्राय आब' नों बेसे बोसोर जाखो आंनिया बुरैबाय आब'आ बुरैबाय थांबाय आरोना 30 बब थांलाय लांबाय आहा बैसो जाथारबाय दा मा खालामदों रेनु आगै बोथोराथ' माथो नै अखा हां जादों आरोना गुमै माबोरै दं खिन्थाहरदो दे बिबोनांनो गय जानोसैलायलै गय लायदो दसे कमेन्ट खालामदो दसे रायलायनोसै गुड आफ्टारनुन भाबिजी गुड आफ्टारनुन नील ब्रादार हेल'
मोस्ट वेलकम ब्रदर मेरे एलपी में आपको भी आं दा दं एसे नेट नांहां नाङाहां जायगायावसो दं माबा खामानि दं नामा बबेयावबा फर लाइक डान थेंक इउ सो माच नील ब्रादार माबोरै दं नील ब्रादार अखा हाखो ना माखोथाय हासिनो थांलानो बिदिनो आरो रेनु बर' आंनिफ्राय उन्दैसो जागोन नों आदै आथिङा जानो मोनथिला आरोना दिनै मा ओंख्रि जायामोन होनदों आरोना गुमैया दिनै जाय लावजों दाउ ब्रयलारजों जादों आरोना ओमफ्राय जेबो गैया बिदि माबा दङ आलु बाथोन दंमोन आलु फ्रायखौनो बाथोन बानायनाय आरो आंखौ आब' लिंदो होनदों जागोन दे होमबा जेबो नङा जागोन आब' जागोन बेरायहैनोसो नागिरदोंमोन जोङो ओमफ्राय जानाय नंला आरोना अखा थाइफ्रिदोंमोन ओंखायनो ओंखारासै जों बिजू अनु हाय टप्पा हेलो ये क्या है ये होरू क्या है Where are you from? मुझे क्वेश्चन क्या है बिजू अनु ने I am from Assam. पता है आपको गुवाहाटी You are looking very beautiful. No, no. No. I cannot beautiful, okay? No, no, no. मत बोलो ऐसा अच्छा केरला से हो आप ठीक है थैंक यू सो मच मेरे एलबी में आने के लिए ठीक है ओके बाद में जा रही हूँ ठीक है केरला घूमने के लिए
ৰিডিপছ ব্লগছ আপুনি ফল পায়নে ফল পায়নে কি क्वेश्चन दीदी आप मेरा गर्लफ्रेंड बनोगी क्या मेरा घर धरती के ऊपर और आसमान के नीचे लुंडू क्या है लकियाना लौरा मम ठीक है कोई बात नहीं दीदी आप मेरा आप कहाँ से हो KOG FF कहाँ से हो आप ओके बाय डियर थैंक यू सो मच बाय Srijit Suduri hi baby hello Srijit Suduri कहाँ से हो आप Srijit जी you are too cute thank you मैं कोलकाता से हूँ अच्छा विजिट को गए आप कहाँ से हो जानू मैं आसाम से हूँ बेसेबां जाखो डलार सना बेसेबां मोनाखैहाय गुमै एक भी पैसा नहीं मिला अभी तक ठीक है गुमै श्रीजित चौधरी आप कहाँ से हो मैं आसाम से हूँ आई लाइक योर नोज शर्मा रही है मुझे शर्मा रही है श्रीजित जानू लव यू टू सो क्यूट बिजू ने कहा है कि सो क्यूट थैंक यू और एनी क्वेश्चन आप मैरिड हो यस आई एम मैरिड हूँ नहीं देखा क्या मैं मैरिड आप मैरिड हो आपका इंस्टा आईडी मिलेगा नहीं दूंगी मैं किसी Srijit Chaudhary hi hello Anjali Basumatari hello लोगो आंखौबो साबस्क्राइब खालामना होदो आब' नोंखौ खालामनोसै अके अनजलि बसुमतारी जागोन दे आगै दे खालामना होगोन आङो दे Srijit Chaudhary क्वेश्चन क्या है बबेनि आगै नों अनजलि आगै बबेनि एसे खिन्थाहरदो दे आब'नो आंना दाउलाया गगेरेगो होनलायथारबाय लव यू बिजू अनु ने कहा मुझे लव यू टू
जों नागालेण्डआव थायो नागालेण्डआव थायो आरोना आगै सिगाङाव बबेयावमोन ना नागालेण्डआवनोखा नोंसिना थैंक यू सो मच लाइक करने के लिए कौन लाइक किया मुझे कमेंट करो विक्रम बड़ा हाय हेलो हेलो विक्रम बड़ा आप कहाँ से हो प्लीज़ बता दीजिए मुझे ओमफ्राय आगै अनजालि बसुमतारी जोंहा खोन्थादो आगै नोंसिना न'आ सिगाङाव बबेयावमोन जुदि दा नागालेण्डआव थायोब्ला सिगाङाव बबेयावमोन ना बेयावनोखा आसामाव आसाम बबेयावमोन आगै गलाघाट दे जेबो नङा आरोना बेसे गोबाव जाखो आगै नोंना चेनेल खुलिनाया बिबि बड' ब्लग्स मा सावसोबबाय थाखो जारौ होनदों आरोना आङो गय सफारि रुनाय बयल खालामनाय जादों आरोना एसे जादों आङो चंद्रमार्क सीज मतलब क्या है हाय गुड इवनिंग मैडम जी हेलो सर हेलो गुड इवनिंग बीबी ए जोहान 6 लाइक थैंक यू सो मच जोहान जी लाइक करने के लिए थैंक यू सो मच और मेरी एलबी में आने के लिए और थैंक यू सो मच दे होनदों आरोना मारै दं बिबि बड' ब्लग दसे लाइभआव फैदों आरोना दसे बेरायहैनो नागिरदोंमोन अखा हाना होनानै सेस मोजांनो लाइक खालामदो लाइक खालामना होदो लाइक करो और कमेंट करो बात करो मुझे ब्लू देना मैडम जी थैंक यू ओके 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 दे रही हूँ मैं दे रही हूँ जोहान जी ने कहा है कि ब्लू देना मैडम जी ओके दे रही हूँ मैं ये लाइन भी ना आते जाते
You have lunch? Yeah. मैंने ब्लू दे दिया ठीक है ओके वेलकम मैडम जी ऐसा बोल रही है ना ठीक है हाँ थांसै दे थांदो दे होमबा रावबो थाला नामा होमबा आं मादैखौ थागोनसो नामा सानदोंमोन औ दे थांदो होमबा हो दे होमबा औ दे थांदो दे औ बोरो माथो आंनाव लाइकआनो फैया मानो बिदि जादोंबा वान टु आइ लाभ आदसा थेंक इउ लाइक खालामनायनि थाखाय दे सना दे मोनबायनो बिबि ब्लगा बुंबाय आरो मोनबाय होननानै दि मोनखायो नागिरबानो बिजुआनो फिस केट्स करने के लिए नहीं जारी नहीं गई हरबाय दे थेंक यू सो मच बिबि बड' ब्लग्स wanted to ये क्या है एसामिस पढ़ने नहीं आती मुझे ठीक है मा ओंख्रि जानायमोन जि सना लावजों दाउ ब्रयलारजों जादों आरोना ओमफ्राय आलु फ्रायमोन बेखौ बाथोन जादों साखनि ओमफ्राय ओंख्रियानो दंलै जेबो दंलाबायो माने नारजि अमा इरिबो दंलाबायोमोन बेखौनो जालाबायदों आरोना नारजि अमाया बेलेगनिमोन आरो थाइबैसे मोनजाखो खोनादो गासै थाइबामोन ओमफ्राय गासै थाइबायाव 3था गेसाव ओमफ्राय थाइनै मोजांमोन ओमफ्राय जाबाय आरोना बोथिसे सासे आब'नो थाइसे हरबाय थफिस्रि बे खोना थफिस्रि बे सना ना मा होनाय जाखो नै आं गय जानोसैलै नै लाइक खालामहरदो बिबोनां सना बाजैनिखौ दसे बेरायहैनो नागिरदोंमोनलै बिबोनां साइ स्टेडियामाव आलासिखौ दिन्थिहैनो नागिरदोंमोन आरो आं गैया जायासै थफिस्रि दे जायो नोमबाजैनि नामा थफिस्रिबो जायो जेबो जायो एनि बुंनो हागोन गासिबो एक्सेप्ट आं मिथिबायना ओमफ्राय जों सानैजों रायलायबाय थाबाथाय रावबो फैया दे गैया थांजोब्बायसो थांबाबो जेबो नङा ने जोंहा सानैजों रायलायबाय थानोसै ना दासो बारा थान्दा जादों आरोना कुलारनि बारा दहाय एसे अखा हादोंमोन गैलालाय आरोना ओमफ्राय अखायाबो जोंना दा मोनायाव साम' सबाय जाबावगोन ओंख्रिया ओरैबायदि जायै मुथु जाखाबाय आं मा जाखो बियो नङालै जाखो ना माखो आंनि नेमासो थफिस्रि आदसा खालि बिदिल' जायो आहा वान्टेड थफिस्रि आरोना जारला ना चेन्ज खालामबाय थानो हागौ दे नोंबो दोनलांदो आलासिखौ होनदों आरो जाला जानाय नंला गाबोन फिसाजोनाथ' एगजामा जोब्बाय फिसालाना दंबावो नालाय
जेब्ला बिसोरो स्कुलाव थांजोबगोन अब्लासो थांनोसै एसे सोरां बारां आरो दाबो मैया बार अखा बेलासियाव जादों आरो ना बार अखा एकदम दसेनो माने गोजांलायदों आरो ना जों बायहेरायाव थाबाय थादोंमोन गोजांलायदों दोनि अखाल' दिनै जोंनियाव दा बावैसो एसे हादोंमोन आरो ना बेनिफ्राय गैया जोहानजी ने कहा है कि wanted to comment check मैडम जी ओके ओके गैलालै 100% जोबथा खामोन एमबिया नों मानो बिदिब्रा जेब्ला बिबाजैनि लाइभआव फैगोन अब्ला एकदम नोंना माबा जोबनोसैनो माबा मानोसैनो बिदि जालाबाय थायो माबोरै जायो सेरा बेरायावसो बिबाजैजों रायलायनो फैयो नालाय नोङो जोहान जी क्या हो गया ओइ निउटन दसे फरायदो ना नोङो बहा थांनाय अबे बैयाव बारिश ना फैलाय हमारे इधर ना बारिश हो रही है बारिश बारिश थैंक यू जोहान जी फरायदो दे फरायदो हेल' वान्टेड टु पिस्रि बहा थांखो ओइ मामा फैलाय एसकेडी फाइनल ब्लॉग्स किस आया से अपनी कोरपोरा कोई से
do? Thank you, very strong. रावबो कमेन्ट खालामासैनो माबे मा हरदो दे हरदो लाइक हर लाइक hả BK hi hello oh okay thank you mama oh give biari ice cream दे रही है मम्मी को BK your phone क्वेश्चन क्या है मुझे आई एम फ्रॉम असम नवनीत हाय हेलो कैन यू स्पीक बोलो ओके क्यों नहीं बात करो वो तो आता है तो बात कर सकते हो क्यों नहीं देखिए यू आर लुक वेरी हॉट नो ऐसा मत बोलो কি খবর আপনার मोजां खबर मिलन मिलि मा खालामदों नै आङो जिरायना दंगासिनो आरोना नोंसोरजोंनो रायलायगासिनो दङ माने फ्रि टाइम जाबाय जेबो खामानि गैथ'ला बेखायनो आरोना प्रमद नार्जारि हेल' सना बाजै औ हाय बिबोनां सना लाइक हरबाय आरोना जोंहा बिबोनाङा थेंक इउ स' माच बिबोनां सना माबोरै दं खबर सबर বিশ্বজিৎ বৰুৱা আপোনাৰ নাম্বাৰটো পাম নেকি নহ'ব দেই লুনা ৰাভা ক'ত ঘৰ তোমাৰ
मरखद क'क्राझार प्रमद नार्जारि मोजां सना बाजैनो दे मोजां मोजां सानसुमा रामसियारि फ्रेन्ड टाइम फ्रि टाइमब्ला आंजों थाजा मा बे थाजागोन ना दा मा बे बिन्दास उन्दुनो थाजागौमोन ना लक्ष्मी भिडिअ हाय आन्टी हेल' मर बासबारि घट जोंहानि मादैजों एखे नुथारो मादैखौ सेम थेंक इउ नंगौ नामा मालाय नोंसिनि मादैया मोजां खोमा आंहाथ' लाजाया आरोना महरफ्रानो माथो खालामनो उफाय गैया अब्लाबो मिलन मिलि बबेनि नोङो खोन्थाहरदो दे प्रमद नार्जारि मा ओंख्रि सना ओंख्रिया लावजों दाउ ब्रयलारजोंमोन 100%नो बिलोगो खानांसिगोन होनबालाय ना हामा मा औ फरायदो मा निउ चेप्टार फरायदो मा निउ चेप्टार दे आंबो दसे थानानै दोनसै औ नङा मैया फरायनाया निउ चेप्टारा दिदिजों जोंहानि न'आ धेमाजि गगामुग धेमाजि गगामुगनि आरोना ओमफ्राय आंहाबो बिजावजालि मोनबोदोंना गगामुगनिफ्राय बिजनियाव आरोना One day Hippo said all my नाइस बाजे सनानो आंना बिबोनां I प्रमद should also have a नार्जारिया house. I don't know how to make a house. I will गोजोनबाय help you, said आगै सना Sparrow. Here is your house, Sparrow said. Hippo गगामुगनि मोनबोदों trust into the house. Trust Hippo was on the ground. I will show you how to make a house. अन बाजै दे He dug हायोबा रायलायबाय थाना hole दसे आरो माथो in जुदि the फ्रि ground. टाइमब्ला मिलन मिलि नोंसिनि न'आ बहा मादै होनदों आरोना आंनि न'आ एक्सुवेलि बिजनियावमोन ओमफ्राय दाबो जेनेबा थांलाय फैलाय क'क्राझाराव थायो आरोना आङो दा बिजनियाव आरो आंनिया बांसिनानो माने क'क्राझारावनो थानाय जासिगोन आरो अन दे रायलायबाय थाना प्रमदा होनदों आरोना अन होननानै बिबाजैनि लाइफआवलाय मानो अन जाया जादों ना This is your house, said the rabbit. She put jumped in the goat stage. लाइक खालामदो बिबोनांमोन जा मिलन मिलि नोंबो लाइक खालामना होदो हो स्टाक Stuck in that house. Just then elephant walked by his full hippo out of the hole. I will tell you how to make a house. दिदिजों थांदो मा दिदिजों दसे थांसै आंबो A house should have a strong floor. No, said Rabbit. A house should zero. A house should have a high floor. No, said Snake. A
a house कमेन्ट हरदो belong सनाफोर in it, अब्ला in बिराद गोजान in it. निफ्राय In it. नायदों Mami, माथो बियो in it आंलाय ना? सानजा बियो in it नामा? जोबथानिफ्राय सोनाब जोबथासिम लाइफखौ औ ओइ बियो in it. इनाब इनाब औ Enough. Stop. नोंसिना सानजा जोंनिया सोनाब Enough. आरोना दे Enough. Stop. अन Slowly. अन प्रमद नार्जारिया अन Sage elephant. Hi, floor, said zebra. Long औथ' आरो enough, नोंसिना सानजा said जोंनिया snake. सोनाब Hippo एकदम was away in A-N-G-E-R. What before A-N-G-R? एंगार एंगार Anger, he came to the river. Hippo jumped in the river. Was just beside it had a stone floor. It was long. It had a floor नो as नो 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 रूप roof as high as the sky. What's the sky? Happily, hippo Splashed. splashed around in आंनि नामा his मिथिंगा बसुमतारिसो मिलन How? मिलि नङा आच्छा दे मिथिंगा ना मोजां बिराद मोजां नामा मिथिंगा लागौ आंना फिसाजोआ मिथिंगा लागौ होनना बुंदों आरोना नोंना जायालै मा माबा समायनासो नांगौ समायना खाल थाखाया जोंनाव औ बे ओरैनोसो दोनदों मादै औ दे मिलन मिलि बिराद मोजां ना बेबो माने आनकमन आरोना आनकमन नाइस टाइम मिथिंगाया कमन बावसो जागोन दे Kritika family, sweet her mother and father. She has an मिलि elder माने brother. मिसिं His मानसिसो name मादै आच्छा आं मोनथिया नालाय अ नोंसिनिथिंथ' मिसिं दङ ना मिसिं मिसिंजों बर'जोंबोथ' लालायलायनाय दङ ना Alok. Shreyas Mommy, Kim, I wait, love you. Alok. Alok. Yes, bye-bye. श्रेयस केबी Alok goes मेरी to एलबी में school आने to के लिए थैंक यू study. सो मच आपको श्रेयस Kritika सो मिल is alone at home. She has no friend to play with her. She wins. ऐसा मत बोलो ठीक है प्रमोद नार्जारी ऑन दंथ' आरो औ Alone माने ओरैजाय गगामुखनिफ्राय जे आं होनदों and मोनबोदों safe. बिजावजालि होननानै One बिनि day, बिदायाबो Mama मिसिं हाबा goes to लादोंनो आरो the ओंखायनो आं hospital. एसे मिथियो एक्सुवेलि थांनाय जायाखै थांफेरनाय जायाखै र' goes मालाबा to सम मोनबा see थांगोन her आरोना in the evening. Oh, has she she sees that sees that she now has a बाजै little सना बाय sister. बाय अके दे जागोन दे आंबो एसे दसे रायज्लायनानै दोनसै आरोना Kritika is very जागोन दे बाय बाय surprised and very happy. Kritika's mother says अके to her, फैब्लाथाय "Come, लोगो मोनगोन Kritika, दे मादै अके जागोन दे आङो and see थांगोन दे your little sister." मानो लोगो मोना जानो And लोगो मोनगोन दे and she will live with us. Now दोननोसै नामा होमबा ना मिथिंगा she will be your new friend. Do you like her? Kritika wants to
S-O-L-D, old her sister close. A log helps her to take their little sister on her lap. Papa and Mommy with a log Okay, and Made jagan de. Bye Kritika bye. Bye bye. carried the baby. There SAY has to a log, Kritika and to little Tina. Have a nice day, Made. We Same to you. will Bye bye. always be happy now. Soon they take Tina home. Now Kritika has a little friend to Cuddle. cuddle Mm. and play with. Mm. Anh Khali này prefer đó à? Be old. Mm. Wait, once. Yeah. Oh yeah. Beer. H-O-L-D, yeah? Hold. Old. Mm.นั่งสักกันให้ Sebab Tahu komen kalam masih ada. Komen kalam, komen karo. Rất sẽ thay đổi bằng sự. Nhưng có đúng. Or new chapter, new chapter, new chapter. New chapter apa dong? Sister, please hold my hand. As we It's a ways journey through journey through this land. रावबो कमेन्ट खालामासै माथो कमेन्ट खालामदो प्लिज जायफोर नायदों दसे एकदम यस गेमिंनि बलाय के सुदिमा हेलो हेलो दिया 이거 닮았네. 어? 이거 닮았네. 네. 아이고 지그러. Cái lột thôi đó để với cô phơi một phơi cái gì na với phơi một phơi cái gì Yes gaming आपका से हो कमेंट करो प्लीज phơi cái gì đấy hả 니코 이코 난 포레 쓰는 거 이걸래 포레 간지나 만 비디세나
Sister, please hold my hand as we journey through this land. Together we stand, together we will fail. मोजां poema. मानो गाज्रि जानांगौ जाखो बेलाय? गारि सालाय कुत्ता कुत्ता कोई भी कमेंट नहीं किया है. अभी रखती हूँ ठीक है. कहाँ से आ रही हो? हाँ? कोई भी कमेंट नहीं किया और गया बस. Asram Seri Adaya Armiyaव नामाबा जों बिबोनाङा बबेनि जाखो एसे खिन्थाहरलाय अननानै. एसराम सियारि बिबोनां दोनथ'थारनोसैसोमोन आरोना आङो. दसे रायलायनोसै. बबेनि नोङो खोन्थाहरदो दे बाजैनो. आं बाक्सा बर्मानि होनदों आरो. दिनैसो फार्स्ट टाइम ना बिबोनां आंनि एलबियाव. बोरै मिथिखो ओमफ्राय जा बिबोनां एसराम सियारिया बिदाखौ ना सिनायो नामा? बोरैबा सिनायखोमानानैसो दं नामा? ओइ दाउसा बाय खालामनायाना बे माथो बायनानैफाय ओंखारबायलाय बे उदैनिफ्राय ओंखारबाय नोंखौ फ्राद जाबाय. नङा नों सिनायो नामा होनदां. कौन है वो? आच्छा बहा दं होनदों आरोना. बेंगलराव दङ दा बियो. औ बेंगलराव दङ. ट्रेनिं जागासिनो दङ अग्निवीरफोरनि आरोना. ट्रेनिं जागासिनो दङ एकदम कन्टिनिउ.